खुलुमबाय सानसेरि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेरि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेरि खौरांखौ नुनो हागोन। गावखौनो आर्मि अफिसार होननानै सिनायथि होनानै सासे आइजोनिफ्राय लाख लाख रां लुथिनायनि दायाव बाक्सानि आथियाबारियाव सासे सुबुंखौ हमदों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बिलासिपारानि सुबुं जाय गावखौ आर्मिनि केप्टेन होननानै सिनायथि होयो बिथाङा माब्लाबा गावखौ राजदीप आरो माब्लाबा फारागनाथ होननानै सिनायथि होनानै सासे आइजोखौ मोजां मोननायनि जेयाव फोनांदोंमोन आरो आइजोनि मुङाव 4 लाख रां लनबो लादोंमोन। नाथाय बे समावबो हमनो हायाखैमोन फारागनाथआ गावनि नंखाय सिनायथि होनानैसो मोजां मोनफ्लादों होननानै। जेब्ला फारागनाथआ बाक्सानि आथियाबारियाव थानाय गाव मोजां मोननाय आइजोनि न'आव फैनानै आइजोखौ गाज्रि राव बाहायनानै रायदोंमोन आरो गावनि मबाइलखौबो देख्रुबनानै लानाय बायदि बायदि आखुखौ नुनानै आइजोनि नखरनि सुबुंफोरा रायजो राजाफोरनो मिथिहोनायाव रायजो राजाफ्रा ओंखारबोदोंमोन। लोगोसे जायनाखि फारागनाथआ गावखौनो आर्मिनि केप्टेन होननानै सिनायथि होदोंमोन बेनिखायनो माखासे साख्रि मावनाय रायजो राजाफोराबो फारागनाथनाव साख्रिनि खोथानि सोमोन्दै माखासे खोथाफोरखौ सोंख'दोंमोन। बेयावनो मिथिनो मोन्दों फारागनाथआ गावखौ नंखाय आर्मिनि केप्टेन सिनायथि होनानै आइजोखौ मोजां मोननायनि जेयाव फोनांदों। बेखौ मिथिनाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा फारागनाथखौ बुग्लिदों आरो आथियाबारि आउटपस्ट पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। जायनाखि फारागनाथआ आइजोनि जिउजों गेलेदों बेनिखायनो गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांदों रायजो राजाफोरा। फैगौ 2025 मायथाइयाव बीजेपी दोलोआ बिटिसिआव सोरखार दागोन होननानै आसाम बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिताया बुंथिनायनि उनावनो रायजोआव बायदि साननाय सोमजिदों। आसाम बीजेपीनि आफादगिरि भबेश कलितानि बे रावखौ इउपिपिएल दोलोनि खायफा दैदेनगिरिफोराबो सहायनानै थानो हायाखै। जायनि थाखाय इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो टिसिएलसिसिनि मासिगिरि ज्योतिरिन्द्र औवारी बिथाङा बीजेपीनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदोंमोन आरो बिटिसिनि गोहोखौ मोनफानि उनाव मोनफा लांजोब्बाय आरो बीजेपीनि सोलोखौ दा बुजिनो रावबो आद्रा गैलिया। बेनिखायनो बीजेपीनि बेफोर रावखौ गोरलैयैनो लानो नाङा होननानै बुंथिदोंमोन बिथाङा। आसाम बीजेपीनि आफादगिरिया फैगौ 2025आव बिटिसिआव सोरखार दानो खोथा बुंथिनायनि सायाव प्रमद बर' बिथाङाबो बुंथिदों। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि 2025 मायथाइया फैनो थाखाय दा गोलाव सम दंबावो। 2025 मायथाइयाव बारा बबेथिं बारो बेखौ नेनानै था होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावो दि बिटिसिआव जोबोद गोख्रैथिजों खामानिखौ मावनाय जागासिनो दं। बड'लेण्डआव गोजोन लाबोनायनि जि मिजिं दंमोन बेखौ इउपिपिएल आरो बीजेपी जयै गोरोबनानै मावफुंनो हाबाय। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सोरखारनि समाव मा जादोंमोन, बेनि सिगां मा जादों आरो बेनि उनाव मा जादों खौरांगिरिफोरानो बेफोर गासै जाथायनि गेदेर साखि होननानै बुंथियो बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो फैगौ 2025आव राजखान्थिनि बारा बबेथिं बारगोन बेखौ बड'लेण्डनि रायजो राजाफ्रासो थि खालामगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबाव इउपिपिएलनिफ्रायनो बिजाथिखौ फसंगोन आरो मोन 14 बियाबाव मित्रजोत दोलोनि बिजाथिफोरखौ मदद होगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। इथा बानायग्रायाव बेफ्रुनायजों 7 सुबुंनि जिउ खहा आरो 15 जोखोम। काछार जिल्लानि कालेनाव थानाय इथा बानायग्रायाव जादों बे जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला इथा बानायनो थाखाय अरल' होजेनदोंमोन बेयावनो बेफ्रुदों। जायजों 7 जिउ खहा जादों आरो जिउ खहा जानाय 7 मादाव सासे उन्दै गथ'साबो दंमोन। 7 जिउ खहा जानायनि अनगायैबो 15 जोखोम जादों आरो जोखोम जानाय 15 मादाव 3 गाज्रियैनो जोखोम जादों। अर खामनायजों जिउ गोमानाय 7 मुङा फारियै आबु सुफियान, किशोर आशराफुल, इस्लाम लास्कार, सुनील पवन आरो मेदनी पासवान। जोखोम जानाय सुबुंफोरखौ उनाव फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनायबो जादों। लाभ जिहाद आरो सुबुं अनजिमा बांनायनि हेंथायै सोरखारा बुंथिबाय थानायनि गेजेरावनो बदरुद्दीन आजमलनि सोंखारिजाथाव बिबुंथि। बदरुद्दीन आजमला बुंथिदों दि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि उनाव भारतनि गिबि मन्त्रिफोरनि मादावनो आसामनि गिबि मन्त्रिनि नाम्बारा फैयो। जेबो आंखाल गैया गिबि मन्त्रिनियाव, बेनिखायनो 4 आइजोफोरजों लाभ जिहाद होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ आरो मुस्लिम हिन्जावफोरखौ लांखारनो थाखायबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ खावलायो बिथाङा। 4 मुस्लिम आइजोफोरखौ लांखारनानै लाभ जिहाद खालामोब्ला बेनि थाखाय रायनो थांनाय नङा, मेथाइसो हैगोन होननानैबो बुंथियो बदरुद्दीन आजमला।
लाभ जिहादनि अनगायैबो सुबुं अनजिमा बांनायनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि 40 बोसोर जानायनि सिगां सानै साथाम हिनजाव लायो जायजों गथ' खाङा बेनि उनाव नखरनि नारसिननायाव नङाबा माबा मोनसे जेयाव नांनानै 40 बोसोरनि उनावसो जुलिखौ जायो नाथाय 40 बोसोर जानानैसो जुलि जानायनि उनाव फिसा मोननो लुबैबा बोरै जागोन बेनिखायनो मुस्लिमनि बे आदबखौ बजबनानै लादो होननानै बुंथियो लोगोसे बुंथिबावोदि समाव आबाद मावोब्लासो मोजां आबाद आरो मोजां फिथाइखौ मोननो हायो बेनिखायनो हौवाफोरखौ 20 एबा 22 बोसोर बैसोआवनो आरो आइजोफोरखौ 18 एबा 20 बोसोर बैसोआवनो जुलि जानो हो होननानै बुंथियो बिथाङा आरो बेनि उनाव बेसेबां फिसा जोनोम होनो होबाय था नाथाय 2 नम्बर खामानिखौल' दामाव होननानैबो बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि सरकारा हायोब्ला हिन्दु मुस्लिम आरो ख्रिस्टानखौ समान नोजोरै नायनांगौ आरो समान सोलोंथाइ होनांगौ दाय होबाल' जाया होननानै बुंथियो बदरुद्दिन आजमला डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव रेगिं खालामनायजों सासे फरायसाया हस्टेलनि सेकेन्ड फ्ल'रनिफ्राय बारज्रुमनानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो फिन जरहाटआव रेगिं खालामनाय जाथाय जरहाटनि जगन्नाथ बरुवा कलेजनि सासे फार्स्ट इयारनि फरायसा प्रणब ज्योति चेटियाया रेगिं खालामनायनि अजद होदों फार्स्ट इयारनि फरायसा प्रणब ज्योति चेटियाया माखासे सिनियरफ्रा हाराहास्ति खालामदों होननानै ससियेल मिडियायाव भिडिअ पस्ट होदोंमोन बेनि उनावनो जगन्नाथ बरुवा कलेजनि एडमिनिस्ट्रेशना सागु फरायसाफोरनि हेंथायै जरहाट पुलिस थानायाव केस फाइल खालामदों रेगिं खालामजानाय फरायसाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा दुखुथिया नखरनिफ्राय फैनाय फरायसा बिथाङा पिजिआव थायालासे हस्टेलावनो थादोंमोन नाथाय माखासे सिनियरफोरनि हाराहास्ति खालामनायनि थाखाय बिथाङा हस्टेलखौ एंगारनो गोनां जादों आरो फिन पिजिआव थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा रायजोआव थाद'नाय गैयै मोसौनि फालांगि सोलिदों बोरमा पुलिसा हमनो हादों 17 मोसौजों लोगोसे 4 सुबुंखौ बोरमा पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला गंनै टाटा मेजिकजों मोसौ लांखुमानो नाजानायखौ खौरां मोननानै नाका चेकिंआव गोख्रों सिग्रोमनाय हाबाखौ मावदोंमोन बेयावनो फुंनि 4:30 रिंगासो समाव गंनै टाटा मेजिकखौ हमनो हादों जेराव गंसे गारियाव 9 मोसौ आरो गुबुन मोनसे गारियाव 9 मोसौ गासै 17 मोसौखौ हमनो हादों आरो बे दायाव 4खौ हमनो हादों हमजानाय 4नि मुङा फारियै मइदुल आली इमरान हुसैन आनसार आली आरो मइनुल हुसैन फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा बाक्सा जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम मोसौखौ लानानै थांनो नाजादोंमोन आसामाव HIV पजिटिभ जानायनि केसआ बांदों रिपर्टनि बायदिब्ला 2021 निफ्राय 22आव HIV पजिटिभनि केसआ 2366 मोन 2019 निफ्राय 20आव 1955 मोन नाथाय बे बोसोरनि एप्रिलनिफ्राय अक्ट'बर दाननि गेजेरावनो 2269 HIV पजिटिभ मोननो हादों बेनिखायनो मार्चसिमाव HIV पजिटिभ मोननायनि अनजिमाया बयनिख्रुइबो बांसिन जागोनखौ आसा खालामनो हायो होननानै रिपर्टआव मोननाय जादों रिपर्टनि बायदिबावबा 2010 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिमाव HIV पजिटिभ जानायनि जौखोन्दोआ 26.2% बांदों आसाम स्टेट एड्स कन्ट्रल ससाइटिनि प्रजेक्ट डाइरेक्टर बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला इन्जेक्शनजों ड्राग्स लानायनि थाखायनो रायजोआव HIV पजिटिभ जानायनि केसआ गोबां बांदों 2021 नि NACO HIV रिपर्टनि बायदिब्ला आसामाव 25,000नि गोबां सुबुंफोरनाव HIV पजिटिभ मोनदों बेनि मादाव कामरुप मेट्र'आवनो बयनिख्रुइबो बांसिन गासै 7,610 केस बेनि उनाव फारियै काछार 5,200 केस नगावआव 1,602 केस डिब्रुगड़आव 1,402 केस आरो माखासे मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि गेदेर अफार लानानै फैदों नोंथांमोनहा मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बाइक आरो स्कुटिखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौ नोंथांमोनहा मोनफानो हागोन आरो बेफोर अफारफोरा थांनाय 19 नबेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 डिसेम्बरसिम थागोन लोगोसे गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव नोंथांमोनहा सोलायहैनो हागोन मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा बाइक आरो स्कुटि बायनो लुबैयोबा 7002601255 नङाब्ला 910127272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन
नोंथांमोनहा MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 8720957824 नङाब्ला 6001916155 बे नाम्बाराव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।